गेसावबो संगोन अरदाबावबो संगोन नों इ बाथ्राखौ बुंनो नाङा मिथिबाय ए दानिफ्रायनो बिदि नामा नोंलाय इलाय नै आं बागान नागिरबाय दं मानसिया ओइ पापि उतार बादसा इफोरबाय गोलैनायनि जिनिसखौनो दांहैनो मोनाखै बेलुनफिटखौल'सो गान बेलुनफिट ना मामोन बेलुनफिट माखासेयाबो लुगुर लुगुर खारबावो फैलायबाय लोगोफोर खेलें मेलें बोथोरा एकदमबारे खामानि मावनो गोसो जाया उन्दुनानै मबाइल नायबाय थानो गोसो जायो मबाइल नायनानैनो दासो मटामटि आधा घन्टासो रायजाखांबाय आङो उन्दुना मबाइल नायनानै दंमोन गाबज्रिबाबो माथो हराखैमोन मा जाबावगोन थरायनासो सोरबा हिनजाव गोनांफोराबो रायजादोंबाथाय कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय हिनजाव गैयिफोराथ' रायजाखाया दिसुं रायजानोबो हागौ सोरबा खासे खानैया बिमा बिफाजो दाबायदि बोथोराव माने बिराद देहाखौ बिराद दुरबल मोननानै एकदमबारे खेलें मेलें मोनोलै मानोबा आरो नै बैसागोनि एम्फौ गाबबावबाथ' गैला जेर जेर एम्फौ गाबना होबाथ' गैला आरोबाव बांसिन खोमायाव नांबावबाय आरोबाव जिथिया मबाइल नायनानै ओंखाम जानायनि टाइम जागोन होमबाना आरोबाव ओंखाम नागिरबाथाय आरोबाव रायजाबावगोन ओरैबायदि घटना जिबनाव संसाराव मा जाबावगोन सरना ओंखाम जानांसिगोन सं टाइम जाबाय माथो बबेनि ओंखाम दानिनिफ्राय फाग्लि रखम गाबज्रिबाय थाबाय बन लायफै माबा लायफै थोबसे जेन आं एख'आनो नङा मानसियानो गैया होननाय रखम नोंहा बुंनाया बिराद भुल जाबाय खोमा दिनै माबोरै बनाव संनो मोनखो गेस थानानै हो संनायावबो माबा मोनसे नोंनो एगजामपोल होबाय थानांगौ आङो हो इयाव संदो इनि थाखाय संदो होननानै नोंनो आंनि एन्सार कुइसन खालामबाय थानांगौ अह दाखालि बखि जानानै बुस्थुआ एसे गियानाव फैदो मानसिया बेसे गेस बायबाय थानो होननानै आं दाखालि बखिबायना बुंखानोबो नाङा लाल साहा फुदुंबावबाय नै ओंखाम जानो टाइमाव ओंखाम मोनजागोन ना मोनजाया ओमफ्राय जाला गिदा जा हो सोरबा जानो गोसोबा फुना जाहै टाइमाव टाइम संना होदो जाहै लाल साहा दे फुदुंदो ओमफ्राय मिथाइ दं नामा नोंनो फुदुङाखैहाय आङो सोरनोथो हारसिं लोंगोन आं ओरैबायदि जायो हारसिं फुदुंलायनाय न'आव मानसि थानानै मानसिखौनो मोनाबालाय होमबालाय थैखांनानै नोङो दासो मा जादों मामोन मानि कारने गाबख्रावदोंमोन नोङो मानि कारने हो मा नांगौमोन मानसिया न'आव थानानै गाबज्रिबाथाय मानो गाबज्रिदो मानो गाबज्रिया एसेबाबो ताल थानांगो सर्ट जानानैबो थाबानानै थैबाबोसो मोननाय नङा नोंसोरखौलाय इदिसो घटनाया जेन आं एख'आनो नङा नोंसोरबो गाबज्रिनायाव जुदि आं माथो होआमोनबा मा फै दाखानाखै सिथोबाथो इनो बोरै खोन्थिदो खोन्थिनो थाखाय ओमफ्राय माथो गावनोल' नामा सेबो बोरैबा एकला खुथिया मानसि रखम मानसियानो बयनो नायनाय दे आं बर' दे लोंनि ओंखाम खुइदो हट ओंखाम खुइदो दे एकला खुथियाथ' आरो मानसिया मिथाइ दं नामा मायबाफोर हो नुट्रिस दं सं दे लोंनि दे आंबो दे लुदे आंखौ बिदि होनबाय थानाङाहाय नोङो लोंनो गोसो लों जागोन दे जानायनिफ्राय लोंनायनिफ्रायनो जगार होबाय थानांगौ मानसिखौ माथो होबाथाय फैनि माबा मोनसे मानो गाबज्रिदो फैनि बेफोरो एख' गियान गैया नो लोंना ला लोंना ला नो माखासेयाबो हाया माखासेयाबो लुबुर लुबुर खारबावो
Karena karena bakal makasih ya. Baik. Nggak makasih nih lu ucik. Apa nih aku makasih terus baik. Oh, kau sini sana kenapa nih? Cakep lihat ini. Mau free ya sana. Mau free nih ah. Musuh nang ke. Mau bedang dan bedai mau, sagan be. Musuh orang sudah tuh nama tahu dah. Oh, ayo be. Nunggu ini ah. Makasih. Musuh orang sudah tuh nelik pernah lawan coba. Dan ini dilihat deh musuh. Klub mulai nih. Ikur bayi di luar negeri kagak nengah. Sana deh mau sana luar kagak. Korea nih otom. Budaya nama. Ibu gendra macam ini luar kayak. Wah ini lagi berang tuh saya lagi sana. Komen orang Jawa. Udah mini nih lo, klap mini kan. Saya sama nengah itu mini kan. Torenan deh lo kan. Nengah. Jauh sekelar kum klap mini kan. Insya Allah lo minna ini mbak. Kau pernah kuak ya mbak? Klap mini kan. Kau pernah kuak ya? Pernah wifi mini ada. Mana? Ini mobile lain ini jauh sekelar kum. Mini na ya uang jauh ya mesti baik. Saya mini na ini mana mana ne. Masang saya. Itu kok. Saya mancia berat mini iman saya mudah karena itu kok. Fitness ane gaya. Fitness lain ni. Ni ang kayak biji mana hendak hai? Mama mau siapa tahu mbak? Fitness nak kerja fitness kau akan dene. Mahas gua kelak lampu kan kamu. Sekarang ni bina beli bang betul, betul. Ekdom baru torai nak kena mana? Singkrew lagi jadi ngamen cung lai. Singkrew lagi di mana mbak? Ini ni kamu nang? Ah, lah jadi ini. Mana ini ngai? Mana ini ngai? Kurang sih kita nak sosial dah. Ini. Tak kan lagi kat mula pakai nala balai jile lum dau numa makan gun numa. Square pas post tu orangnya. Torai nandai log. Selain aku kamu ni ba. Musa kamu ber, jadi kamu. Ish. Siang kita mau yo. Kawasan lam yo mau bedi lugu mau menang video dong lagi lanai nani. Kena apa kan deli pernah ban sampai. Jadi mana kata kan gaya apa gila re. Pada ini sih mana apa gila. Nunggu tu kayak nunggu. Nunggu dia, sukro ini sih, senang. Sukro ini, mesti lugur sampai ada. Tak kali kombinasi mana? Ni nak deh? Aku lain pun benar. Aku lain ni nengah, si orang selap tu nengah, malah sakral lah tu tang nengah ke. Ya, nunggu aja, laju bilang lain kontok lain. Busung sana nengah udah. Aku lain pun benar senang. Aku lain pun benar senang. Aku minum nol Cina. Ang ni murah, mak. Ang kontok megon kaya sana aku berah, ang surka. Itu yang tadi di video kan akhirnya mobile berheo. Tong patah kan kaya patah ya. Mana kena ibu kan? Nunda kai sta kai kesana nung kai nani. Nunggu aja. Sungguh pun nani dah le mamu lah. Nunggu aja. Nunggu orang sanang lain naik. Ike mau aku bung lain ni. Baik. Abang mesti dong nama. Baik. Nah guna je kan cici orang ayah kuan gila. Nambil saya kan aku nemen kumon. Ikut bung naik, ikut sih mau lah deh. Nambil saya kan aku nemen kumon. Ikut sih mau lah deh. Oh bangun kan ngelai. Kul dengan ranjing malu betul pak. Nak kemana guru ang ni bersedih sana ni ada serang dah. Oh, dia mau nulis mau tapi tak lain jurungan ngang. Pai mau kan songgen dah sakang nani lalu pun sebelum si pai tu nang. Dialog. Kau ni ber, akan nak kai kau ni bergiana ikilah ya. Nang kuntar nak deh. Video ko na yang lebih bro. Ibu kalian sosial media lemah
मानो होनगोन आं नोंखौ आं जिखि बुङा गोदो लामासिम फैनानै मैगं हरलाया जांलाबलाब नों गोसोथाबाय नालाय नोंनोलाय मैगंखौलाय हरखानांगोन ना जांलाबलाब बोरैबा थाबायखायोमोन अ जांला मालाय बायदि लंपेन्ट गानना थानो मोनफेराखै कुर्ता गानो ग्राउन्ड गानो दोनदों दाल'आ प्रुफ दं नामा मा लंपेन्ट गाननानै बबा थांनायनि बिदादो क्लास जायोमोन गोरलैनिफ्रायनो जिन्सखौनो दांहैनो मोनाखै बेलुन फिटखौल'सो गान बेलुन फिट ना मामोन बेलुन लंपेन्ट इ टाइमावल'सो गानो मोनदों आङो बेलुन लंपेन्ट संलायबाय खावलायबाय सानसुफुनि मोनलायबाय खिन्थु जिबनाव नों माने एख' सुद्रायनाय नङा नामा हाजार बुंबाबो हाजार बखिबाबो ओइ बेटा मा मार नोंनि गोसोआव मा दं इसोर बिराद गेदेर अन्थाइ जाना दं नोंखौ मानसि आरो मा अन्थाइ बिराद गेदेर अन्थाइ दं मा अन्थाइ बेखौ सेफायनानै मा दं मा मोनो नोङो मबाइल नायनानै मायबाफोर नलेज बुथुमना लाबाय दं नामा साख्रि बाख्रि नागिरनोथ' एख' गियान गैखायानो नलेज दं नलेज मबाइल जाय मानसिया मबाइल नायबाथाय इसोर नलेज दं ओइ पापि इफोरबायदि रोनाव हैबाय थानांगोन मिथिबाय मा जानला बखिबाय नोङो बिराद मोजां होननाय बायदि मोनबाय दं नामा नोंखौ मोजाङै बुजायनो थांबालाय नोंनो माथो बाथ्राखौनो मानिया माथो बुजायनो नागिरदों जेनेबा नों मा बुजायनो नागिरदों जना थाबाय थायो नोङो माथो खालामनांगौ अबाव थांनानै अबावथ' मा खालामनांगौ इमान गाबज्रिबाय बाप भगबान बिफा जानायाव एसे दावराव दावसि खालामनो नुबाय नै जना थाबाबो इनो ओमफ्राय जना थायाबाथाय आरो नोंखौ इदिनो सानाखै माथो इदिनो सानाखै आङो इसिरांखिनि संलाय मालानि फैग्रो नोंनि थाखायनो बिदि जालांजोब्बाय खें बुङैनो खें जालांजोब्बाय मालाय जेद' नोंखौ आं मोजाङै बुजायनो सानबा नों मानो बुजायजायालै हो खस्थ' मोनखांबाय लिबेथै हिनजावखासोखो नों बिदिनो लेम थाबाय थाबालाय आं बुंनो गोनां जाखागोन ना आंनि बुंनायाव नोंहालाय मानो तान मोनबाय थायो हो तान मोनदोंबाथाय नोङो मावना थाहैनांगोन ना बाबाया एसे खस्थ' बन सिनबाय दं नोंथ' सिनबाना थाहैनो हायोना बाबाया एसे खस्थ' बन सिनदोंबाथाय नों मानो गेसाव ओंखाम संबाय दङ आं गेसावबो संगोन अरदाबावबो संगोन नों इ बाथ्राखौ बुंनो नाङा मिथिबाय दानिफ्रायनो बिदि नामा नोंलाय बाबाया एसे खस्थ' नोङो बिफा न'आव मावना थाहैनांगोन नोङो ओंखाम संखांबायथ' नोंखौ बुज्लायस्लाय मोसानो थागोन आं मा सोलोंदोंलै नों ओंखाम संखांबायबाथाय खुरना होगोन टाइमाव आङो टाइमनि सिगांनो मोनखायो आंनि ओंख्रिया मानो होनब्ला आङो ओरैनो बिन्दास थानो लुगैयो नों आंखौ बुंला गैया ओमफ्राय नोंखौ आङो बुंदो माबा नुबाय नै माबा मोनसे हेबनो नागिरबाय दं आंखौ इयो खिन्थु सालाया थाङाखै आं बुजिना मोनबाय बाथ्राखौ जोख्लाय जासिगोन आं दे बारा दिन जोख्लाय फैलै खारखागोन बखारगोनलै बखारगोन न'आव थायगोन माथो होनबालाय मावैया नोंबासो दोनगोन नोंखौ न'आव बाबाया न'आव दं ओमफ्राय नों मावफाना थाहैनो हाया नामा लासिं सिं बोरैबा थारनिफ्राय आं सिगाङावसो बुंगोन दानो आं बन सिननो हायाना बेखौ मावथारलाना मायो ओरैनो दानो सेबोन फैनानै ओमफ्राय आंहासो जा थैनो ना बार'नो जालायलाङो लासिं सिं ओमफ्राय बिदिनो हिनजाव जनानै हिनजावजोंल' थाफाबाय थानाय ओरैनो मावा दाङा ओरैसो होनजा आंहासो लाजिजोबलाङो हिनजाव थाफाबाय दं नामा दालाय न'आव थानाय मानि नोंनि स्टाइलाव गैया बादर नोंसो आंहा संसारनि बुंनायफोरखौ आंहा गोसो खें मोनखाङो मावैथो होननानै ओरैनो डायलग होफ्लाबाय दं इयाव आंथ' मायबा मोनसे हेबनो आं मावना थाहैनांगोन ना जावखुनानै जानानै बेथो बोरैबा हाथि फिसाया देरबोनाय रखम देरबोथारदोंलै आं खर'फोराबो बेथो नोंहा नों डाइरेक्ट बुं बाथ्राया फैयाखैबा फैयाखै बाथ्राखौ नागिरना मोनाखैबा हेबनो खार'नै आं हेबथ'ला दोननानै दे हेबनो बाथ'दो बाबाय
Sama aja sampai mbak. Nah ke video kalapin nah cuy. Sans labene nubai nih. Oरैबायदि मानसि नुबाय दिनै खातांखा आं जोख्लायखागोन इयो लिरखानाय बाथ्रायो खातांखा जोख्लायखागोन आं होनखादों गामियाव जुदि मोनहैबानो जोख्लायखागोन इ लिरखानाय नों बारा बासि नाङा खामानिबो मावा दामानिबो मावा आंबा ओंखाम जाखांनानै थानो सुखुवाना आंबो नों बुंबाङा थाबाय थायोबा इफोरबायदिबा इखोलाय बेथो सोलायगारनांसिगोन मालाय गामियाव थांना आं इसेबाबो नलेज मोनो माबोरै नलेज मोनो नों गामियाव थांनानै सोर माबोरै संसार जादो ओमफ्राय सोरबो जा हाजिरा मावनो थांदो आं इसेबाबो इंगिन मोनो मालायनि हाजिरा मावनो थांनायखौ इंगिन लानो माना नोंनि थाखायनो लांफायाखै आंखौ दाखालि बेसर फुनायाव साला माना नोंलाय बेसर फुनायाव जाखो मोनजानो नामा ओरैनो थाख्लायख्लायलै बेसर लोगोबो ओरैनो फुफ्लानायावनो मोनोबालाय बिगा 1000 खरै फुबाय दं होनलाय लेंदोंमोन थांगोन नामा होननानै भगबान माखौ माथा मारनाय नुबाय नै इमान बायदि इ सान्दुंसेयाव दुबनो खोना थायगोन संलाय ए नों बायदिया ए भगबान आं एखनथ'लालै नों उन्दुआखै खाट नो दाहारसिम खुरना जागोन थाङो इलाय नै आं बाहोना नागिरबाय दं मानसिया बाहोना नागिरबाय दं